सरकारखনৰ नाम বিটিচি এৰিয়াটোৰ নাম বিটিআৰ আপোনালোকে চুক্তিটো পঢ়ি গলে কোকৰাঝাৰ हेलो मानगोना रायजो राजा लोगो नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों आरो बे गोदान भिडिअआ मा नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों नुलांनो मोनगोन जा मानव गेदेर आसामनि गिबि मन्थ्रि जोंहा हिमन्त बिश्व शर्माया दिनै प्रमद बर' सारखौ दिनै मा बाथ्रा बुंखो रोखा रोखा जोंनो फोरमायथिदों आरो रोखा रोखा बेरफ्रुसारदों बे ससियेल मिडियानि गेजेरजों रायजो राजा लोगो नोंथांमोन दिनै प्रमद बर' सारजों लोगोसे गोबां इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा डिपुटि चिफ गोविंद बसुमतारी सार होन जा हाग्रा बिफान एम रन्जित बसुमतारी सार होन आरो बेजों लोगोसे माखासे इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा बुंबाय थायो जे सान्थि फैबाय आरो बिटिआर गोरोबथाया जोंनि थाखाय सान्थि आरो गोरोबथा बेबायदि जोंहा बुंदोंमोन ससियेल मिडियानि गेजेरजों आरो जोंनि रायजो राजाफोरनि सिगाङाव बिथांमोना इउपिपिएलनि माखासे दैदेनगिरिफ्रा सान्थि फैबाय होननानै बुंदोंमोन थिग बे समावनो जोंहा मानव गेदेर आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया बुंदों रोखा रोखा फोरमायथिदों रोखा रोखा बेरफ्रुसारदों ससियेल मिडियानि गेजेरजों जे जोङो बिटिआरखौ लिरनो नाङा बिटिसिखौ जों लिरबानो जाबाय जेबायदि लिरनांगौ जोङो एरियाखौल'सो बिटिआर दानाय जादों जेरै बिटिसि हाग्रामानि आमोलाव जेरै बिटिएडि दंमोन थिग बे बिटिएडिखौनो जोङो बिटिआर खालामनाय जादों होननानै जोंहा हिमन्त बिश्व शर्मा सारा बुंदों आरो सोर बुंदों जा बिटिसिखौ लिरनाङा होननानै बैफोर बाथ्राखौ जोंहा सोंथि खालामफिनदों जोंहा हिमन्त बिश्व शर्माया रायजो राजा लोगो नोंथांमोन जा आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा सारनि बिबुंथिखौ आङो स्क्रिनाव होगोन नोंथांमोना जोबजासे नायलांबानो जाबाय दिनै हिमन्त बिश्व शर्मा सारा दिनै जों बयबो रायजो राजाफोरनि सिगाङाव आरो ससियेल मिडियानि गेजेरजों आरो निउसनि गेजेरजों जोंनो खेंफोरथि होदों मानो होनोब्ला जोंहा दिनै बिटिआर गोरोबथाया जोब्बाय आरो 5 बोसोर कमप्लिट जोब्बाय रायजो राजा लोगो नोंथांमोन बिनि बेलायावनो जोंहा हिमन्त बिश्व शर्माया जोंनो रोखा रोखा फोरमायनानै होदों अब्ला रायजो राजा लोगो नोंथांमोन आङो भिडिअखौ गोलाव खालामाजासे जोंहा हिमन्त बिश्व शर्मा सारनि बिबुंथिखौ आङो स्क्रिनाव होनोसै नोंथांमोना नायलांबानो जाबाय हिमन्त बिश्व शर्मा सारा दिनै प्रमद बर' सारजों लोगोसे माखासे इउपिपिएलनि बुंथिगिरिफोरखौ दिनै मा बाथ्रा बुंखो अब्ला आङो हिमन्त बिश्व शर्मा सारनि बिबुंथिखौ आङो स्क्रिनाव होबाय नोंथांमोना नायग्रोबानो जाबाय सरकारखনৰ नाম বিটিচি এৰিয়াটোৰ নাম বিটিআৰ আপোনালোকে চুক্তিটো পঢ়ি গলে কোকৰাঝাৰত যি চৰকাৰখনৰ নাম বিটিচিয়ে থাকিব কিন্তু বিটিএডি বুলি যিটো আছিলে সেইটোৰ জেগাত বিটিআৰ হ'ব গতিকে সদায় আপুনি এৰিয়াটোৰ নাম বিটিআৰ ক'ব सरकारखनक बिटिसि कब সেইটোৱে চুক্তিত আছে अब्ला रायजो राजा लोगो नोंथांमोना थारैनो बे भिडिअनि गेजेरजों मा बुजिनो मोनखो थारैनो बिटिसि एग्रिमेन्टआनो जोंनि थाखाय बर' रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां ना बिटिआर एग्रिमेन्टआ जोंनि रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरांमोन बिनि बेलायाव नोंथांमोना मा बुजिखो नोंथांमोना बेखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय आरो आं आसा खालामो रायजो राजा लोगो नोंथांमोन फैबाय थानाय बिटिआर बिटिसि इलेक्सनाव नोंथांमोना सासे मोजां दैदेनगिरिखौ सायख'नानै जाहाथे दैथायहरो बिटिआर बा बिटिसिनि चिफ जे बे चिफआ जोंनि बर' हारिनि थाखाय खामानि मावगोन आरो जोंनि रायजो राजाफोरनि थाखाय खामानि मावगोन होननानै आं सानो अब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम आरो चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय।